थिन सेकेन्ड अनलि 10 सेकेन्डल' नांगौ नोंनि खुसि नोंनि रिलेसन आरो नोंनि बोसोर बोसोर खस्थ' खालामनायखौ बरबाद खालामनो थाखाय आरो बे 10 सेकेन्डनि बरबादनि मुङा जाहैबाय रागा नंगौ रागा। खुलुमबाय लोगोफोर, दिनै जों बे भिडिअनि गेजेरजों मोनसे ओरैबायदि सक्तिनि सोमोन्दै मिथिगोन जाय सक्तिया जोंनि जिउखौ दानानै होनोबो हायो आरो थेर बेथेर खालामनानै होनोबो हायो। जुदि नों सानो आंनि रागाया आंनि कन्ट्रलाव गैया, जुदि नों मोनफ्रोमबो फिसा फिसा खोथायावनो रेग खालामो आरो उनाव रेग्रेट खालामफिनो, अब्ला बे भिडिअआ नोंनि साननायखौ सोलायहोनो हागौ। बे भिडिअआव जोङो रागानि बैग्यानिक जातसिम थांगोन आरो मिथिगोन जे बे रागाया जोंनि बेसेबां खहा खालामगासिनो दङ। आरो बयनिख्रुइबो गोनांसिन खोथाया जाहैबाय नेगेटिभ एनार्जिखौ पजिटिभ पावाराव माबोरै सोलायनो हागोन। अब्ला आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना बेफोर गासैबो खोथाखौ मिथिजोबनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांजोबगोन होननानै। रागाया मा आरो जों मानो रागा जोङो? बयनिख्रुइबो सिगां जों रागाखौ सुथुर बायदि साननायखौ बन्द' खालामनांगोन। रागाया मोनसे नेचारेल इमसनसो, जेरै गिनाय, दुखु, खुसि जानाय, बेबादिनो रागायाबो मोनसे। बेयो मोनसे अलार्म सिस्टेमसो जाय जोंखौ मिथिहोयो जे जोंनि सायाव माबाफोर गोरोन्थि खामानि जागासिनो दङ, जोंनि लिमिट क्रस जागासिनो दङ बा नांगौनि बारा जागासिनो दङ। रागाया मोनथाम जाहोननि थाखाय जोंनाव फैयो लोगोफोर। सेथियाव एसार्टिभ एंगार, जेब्ला नों गावनि खोथाखौ सानसि मथे दोनो। नैथियाव पेसिभ एंगार, जेब्ला नों गावनि रागाखौ गावनि सिङावनो दाबायनानै दोनोना अब्ला बे रोहो रोहो खामग्लिखाङो। आरो थामथियाव क्रनिक एंगार, जेब्लाबो नों रागा जानानै थाबाय थायो। जोंनि खामानिया जाबाय पेसिभ आरो क्रनिक रागाखौ कन्ट्रल खालामनाय। होनबा रागानि उनाव माबायदि साइन्टिफिक रियेलिटि दङ बेखौ मिथिना लादिनि लोगोफोर। जेब्ला जों रागा जोङोना अब्ला जोंनि ब्रेननि सिंनि बाहागो जायखौ जोङो एमिगडाला होननानै मिथियो बेनिफ्रायसो सुरु जायो। एमिगडालाया मोनसे रोखोमनि इमारजेन्सि बाटोनसो। जेब्ला रागानि ट्रिगारा दाबाय जायोना अब्ला एमिगडालाया सिगनेल होयो फाइट अर फ्लाइट, थामहिनबा बेजों नों जुजि नङाब्ला बेनिफ्राय ओंखारलां। लोगो लोगोनो जोंनि बडियाव एड्रिनालाइन आरो कर्टिसल मुंनि स्ट्रेस हर्मन रिलिज जायो, जायनि थाखाय जोंनि हार्टबिट जानाया बांसिन जायो, हां थोनो मोनो आरो थैफ्रा जोंनि बडि मासल्सफ्राव खारस्रानो हमो। बेयो बैबायदि मोनसे पइन्टसो जाय जोंनि साननो हानाय केपासिटि प्रेफ्रन्टेल कर्टेक्स खमजोर जाबोयो। बेनिखायनो जों हारसिङैनो माब्लाबा जेबो साना हसिया, जेबो बुजियालासे जानला मोनला खोथा बुङो बा खामानिफोरखौ मावो। बेनिखायनो रागानि समाव लानाय डिसिसना फ्रायानो गोरोन्थि जायो, मानो होनबा रेशनेल ब्रेना रागानि समाव प्रेजेन्ट थाया। बेनिखायनो बेबायदि बैग्यानिकनि सैथो खोथाफोरखौ मिथिनाया जोबोद गोनां लोगोफोर। रागाया मोनसे चइस नङा, बेयो मोनसे बाय'लजिकेल रिएक्शनसो, नाथाय बे रिएक्शनखौसो कन्ट्रल खालामनाया जोंनि खामानि, जोंनि चइस। मोनसे स्ट'रि खोनासं लोगोफोर। सासे सेंग्रा दंमोन, मुङा जाबाय अर्जुन। बियो बिराद खस्थ' खालामो, टेलेन्टबो दंमोन, नाथाय मोनसे प्रब्लेम दंमोन बेहा। प्रब्लेमा जाहैबाय बियो बिराद रागा खरायामोन। न'आव, अफिसाव, लोगोफोर, बेनि रागानि थाखायनो गासैबो बेखौ गिखायोमोन। सानसेखालि अफिसाव बियो मोनसे मिस्टेक खालामबाय। बिनि बसआ बेखौ नर्मेल रावजों बुजायगासिनो दंमोन। अर्जुना रागाजों बुंबाय, नों आंखौ बुजायनायनि सिगां गावखौ पारफेक्ट खालामग्रोनानै ला होननानै। अर्जुननि बेबायदि खोथाखौ खोनानानै बसआ अर्जुनखौ सासपेन्ड खालामनायसै। अर्जुना सानबाय आंजोंल' मानो बेबायदि जागासिनो दं होननानै। नाथाय रिजोना सिम्पोलमोन, अर्जुना गावनि रागाखौ गावनो कन्ट्रल खालामनो नाजायाखैमोन। बेनिखायनो रागायासो बिनि जिउखौ कन्ट्रल खालामगासिनो दंमोन। अर्जुना उनावसो सानफिनबाय, जुदि बै समाव आङो गावनि रागाखौ दसे समनि थाखाय कन्ट्रल खालामनायमोनब्ला आङो जबनिफ्राय बाहेर जानाय नङामोन होननानै। बे स्ट'रिया जोंनो बेखौनो फोरोङो लोगोफोर, रागाया दसे समनि थाखायल' जायो, नाथाय रागाजों जानाय खहाया, लसआ बोसोर बोसोरनि थाखाय जायो। होनबा जों बेखौबो मिथिनानै लाबावनोसै लोगोफोर, जोंनि रागानि बेसेना मा। रागाया जोंनि मुडखौल' गाज्रि खालामा लोगोफोर, बेयो जोंनि जिउनि मेन मोनब्रै पिलार बेखौ लासै लासै सिफायो। पिलार नाम्बार 1 हेल्थ। क्रनिक रागानि थाखायनो जोंनि बिपिआ जेब्लायबो हाइ जानानै थाबाय थायो। हार्टनि बेमारफोर, खर' सानाय, उन्दुनो ओंखारि, साइस्थ' गाज्रि जालांनाय आरो स्ट्रेस रिलेटेड गोबां बेमार दङ। बेबायदि रागानि थाखायनो जों गावनि देहा सिङाव बिस, पयजनसो दिहुनगासिनो दङ। पिलार नाम्बार 2 रिलेशनशिप। फंसे गाज्रि बुंनाय खोथाया हाजार बार मोजां बुंनाय खोथाखौबो लाखुमाजोबो। रागानि समाव जों बैसोरबायदि मानसिफोरखौबो दुखु होयो जायखौ जोङो गावनि जिउजों बांसिन मोजां मोनो हास्थायो। बे रागानि थाखायनो जोंनि रिलेशनशिपआव नेगेटिभ इम्पेक्ट आरो गिनाय बायदिसिनाया सोमजिखाङो। पिलार नाम्बार 3 केरियार आरो फैसानि खहा। रागा जानानै मिटिंखौ गारना थांनाय, बसखौ उल्था सिदा खोथा बुंनाय
बा जानला मानला जायगायावनो इनभेस्टमेन्ट खालामनो डिसिसन लानाय। रागानि थाखायनो सोरबा बायदिया जबलेस जाबाय, सोरबा बायदिया प्रमोशन बन्द जाबाय आरो गोबां मानसिफोरनि बिजनेसआनो रागानि थाखाय थेर बेथेर जालांबाय। पिलार नाम्बार 4 रेसपेक्ट लस। जों गावनि रागानि थाखायनो गावनि रेसपेक्टखौबो खोमानानै लायो। जों जेसेबां गोरों गोरायानो जाया मानो, जेसेबां टेलेन्ट गोनाङानो जाया मानो, जुदि मानसिफोरनाव रागा थायो अब्ला रागा गोनां मानसिफोरखौ मानसिफ्रा माब्लाबाबो रेसपेक्ट खालामा। बेजों लोगोसे जोंनि रागाया जोंनि गोसो सिंनि खुसि आरो सान्थिखौबो होखारहरो। दाना जों सलुसन खालामनायनि सोमोन्दै खोथा रायलायनोसै। प्रेक्टिकेल टेकनिक। कन्ट्रल खालामनायनि ओंथिया बे नङा जे जों गावनि रागाखौ दाबायनानै दोनो, थामहिनबा बेखौ बुजायनानै मोजां डिरेक्सनसो होनांगौ। स्टेप 1 10 सेकेन्ड ब्रिज। जेब्ला नों रागा जायो अब्ला नों सिरि थाथ'। गोसो सिङाव 1 निफ्राय 10 सिम सेकेन्डखौ सानबाय था। 1 2 3 होननानै 10 सिमल' सानबाय था। बे 10 सेकेन्डआवनो एमिगडाला आरो प्रेफ्रन्टाल कर्टेक्सनि गेजेराव ब्रिज बानायबाय थायो। मेगन मेसेबनानै हांखौ गोलाव बो आरो नागार। 10 सेकेन्डसिम जुदि बेबायदि खालामबाय थायोब्ला रिएक्सन जानाया गावनो गाव डिले जागोन। स्टेप 2 ट्रिगारखौ सिनायनो नाजा। रागा फैनायनि सिगां सिचुएसना मामोन, माबायदिमोन, सोरजोंमोन? थामहिनबा बेबायदि समाव जुदि नों आखायाव मबाइल लादों अब्ला टेक्स्टआव थांनानै मबाइलाव टाइप खालाम आरो नङाबा नटबुकआव नट खालामनानै ला। नोंनि रागाया माबायदि? ओंखाम उखैनायनि थाखायबो जानो हागौ, फुरा उन्दुनो मोनैनि थाखायबो जानो हागौ, बा सोरबा अपमान होनायनि थाखायबो जानो हागौ। बेबायदिनो जेब्ला नों रागानि ट्रिगारखौ मिन्थियो अब्ला सिगांनो नों बेखौ होबथानानै दोननो हागोन। स्टेप 3 एनार्जि रिलिज खालाम। जों मिथिगौ लोगोफोर, जोंनि रागाया गोबां फिजिकेल एनार्जि रिलिज खालामो। बेखौ नों रागानि समाव सोरनिबा सायाव आखाइ थिखोनो थाखाय नङा, थामहिनबा बेखौ एक्सारसाइज खालामनायावसो बाहाय। नङाबा नों मिउजिक खोनासंनानै खाथाय, नङाब्ला रागानि एनार्जिखौ मोनसे फिजिकेल आउटलेट खालामनायावसो बाहाय। बे मोनथामबो सिम्पल स्टेपआ लोगो लोगोनो जोंनि रागाखौ गोबाव समसिमहालागै कन्ट्रल खालामनानै दोनो बा कन्ट्रल खालामनायाव हेफाजाब खालामो। दानिया फैदो लोगोफोर, भिडिअनि बयनिख्रुइबो गोनांसिन बाहागोआव गावनि रागाखौ सक्तियाव माबोरै सोलायनो। जों गावनि रागानि समाव जोंनाय अरखौ सोराङाव सोलायनांगोन लोगोफोर। रागानि एनार्जि इकुवेल टु मटिभेशन। जेब्ला जों रागा जायोना, जोंनि गोसो सिङाव गोहोगोरा मोनसे सक्ति सोमजियो। जुदि जों बे एनार्जिखौ सोरनिबा सायाव आखाइ आथिंजों दिहुनो अब्ला बियो जोंनिनो खहा खालामगोन। नाथाय बे रागानि एनार्जिखौ जेब्ला जों मोजां खामानियाव बाहायो अब्ला डेफिनेटलि बे जोंनि थाखाय मोजां फिथाइ लाबोगोन। बेखौ जों मोननै टेकनिकआव राननानै मिथिनानै लानोसै। टेकनिक 1 कनस्ट्राक्टिभ एक्शन। मानो रागा जोंखो? मानि थाखाय सिस्टेमा गाज्रि जाखो? मानो रावबो मानसिफ्रानो खामानिखौ मोजाङै मावाखै? अब्ला बेबायदि रागाखौ प्रब्लेम सल्भ खालामनायाव बाहाय। गोरोन्थि सिस्टेमखौ थिक खालामनायाव बाहाय। बे रागायानो नोंनि ड्राइभिं फर्स जानोबो हागौ, थामहिनबा मोजां लामाजोंबो लानानै थांनो हागौ। टेकनिक 2 बाउन्डारिज खालामनाय। फ्राय रागायानो बै समावसो फैयो जेब्ला मानसिफ्रा जोंनि लिमिटखौ क्रस खालामो। गावनि रागाखौ सोरखौबा रायनानै बा बुंनानै बरबाद खालामनाया मोजां नङा, थामहिनबा बेखौ साब सिखोन बाउन्डारि खालामनायाव इउज खालामनायासो मोजां। सोरबा नोंनि लिमिट क्रस खालामनो नागिरदोंबा बेखौ बुं, अन्नानै बेबायदि खालामनाङा, नङाब्ला आं रागा जोंगोन होननानै। दुनियानि मेलेमजिबि नेताफोरखौ गोसोखांहर लोगोफोर, बिसोरबो न्याय मोननो थाखाय रागा जोङाखैमोन नामा? निस्सय जोंदों, नाथाय बिसोर गावनि रागाखौ दुखु बा भायलेन्ट खालामनायाव बाहायाखैमोन। बिसोर बै रागानि एनार्जिखौ आन्दलन, संगठन आरो परिबर्तनावसो सोलायहोदोंमोन। बेबायदि मेलेमजिबि नेताफोरनि एग्जाम्पल जेरै महात्मा गान्धी, नेलसन मेन्डेला, बिसोरनि रागायानो बिसोरनि देरसिन सक्तिसोमोन, पावारसोमोन। होनबा लोगोफोर, जों बे भिडिअनि गेजेरजों मिथिबाय जे रागाया मोनसे बाय'लजिकेल रिएक्शनसो जाय जोंनि जोबोद गिदिर खहाबो खालामनानै होनो हायो। नाथाय बे रागायानो जोंनि जिउआव देरसिन सक्तिबो जानो हागौ। बेनिखायनो दिनैनिफ्राय गोसोआव लाखि लोगोफोर, जेब्ला नों रागा जोङो अब्ला 10 सेकेन्ड सिरि थाथ'। रागानि ट्रिगारखौ सिनायनो नाजा आरो बे गोख्रों एनार्जिखौ प्रडाक्टिभ खामानियाव बाहायनो नाजा। गावनि रागाखौ पावार ट्रान्सफरमेसन खालामनानै ला। मोनसे रियेल स्ट'रि। मेरि कमआ फाइट खालामनायनि सिगां बिराद रागा जोङोमोन, नाथाय बियो बुङो, आं गावनि रागाखौ अपोनेन्टनि सायाव नङा, गावनि पारफर्मेन्सनि सायावसो बाहायो। बेनो एंगार ट्रान्सफरमेसन। जोंनि रागाया जोंखौ थेर बेथेर खालामनोबो हागौ, नङाब्ला जोंखौ सिगां फारसे दावगालांहोनोबो हागौ। नाथाय बियो डिरेक्सनावसो दिपेन्ड जायो। रागा फैनाया गाज्रि नङा लोगोफोर, नाथाय रागाजों गाज्रि खामानि मावनायासो गोरोन्थि। जेब्लासिम नोंनि रागाया नोंखौ कन्ट्रल खालामबाय थायो अब्लासिम नों सिगां फारसे दावगानो हानाय नङा। नाथाय जेब्ला नों गावनि रागाखौ मिथिनानै सक्तियाव सोलायो अब्ला नों सासे आनबिटेबल जागोन। एसेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ। जुदि नोंथाङा सानो
बे भिडिअनि गेजेरजों आं माबाफोर सोलोंनो हादों बा मिथिनो हादों होननानै अब्ला भिडिअखौ लाइक शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर। फिन लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ। अब्लासिमहालागै स्टे फकास स्टे पजिटिभ। गोजोन्थों।